चीजें देखी कि तमिल से बिहारी बच्चे जो मजदूरी करते थे जान बचाकर जैसे तैसे यहाँ पे हिंदी वाला जो भी है उसको मारा जा रहा है, काटा जा रहा है। वहाँ पे कोई पुलिस प्रशासन कुछ भी नहीं कर रही है। बात कर रहा है हिंदी वाला से तमिल में, अगर आप उसके भाषा में आप पूरा फुल बात कर रहे हैं तो आपको कुछ नहीं करेगा। अगर हिंदी बोल दिए तो आपको उसी समय काट देगा। माहौल ऐसा है कि जो अकेला है आदमी ना, वो मतलब उसको बहुत ज्यादा प्रॉब्लम है। जैसे कि ये कांड हुआ, त्रिपुर में कांड हुआ। जब त्रिपुर में कांड हुआ, जैसे जैसे धीरे धीरे आगे बढ़ते गया, सब तरफ फैलते गया। जहाँ मन कर रहा है वहाँ हिंदी बोल रहा है, उसको मार रहा है। 3-4 आदमी मिल के आपको पकड़ के काट के उसी जगह रोड पे छोड़। लोगोफोर नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप्स नायनानै मिथिया नङा मिथिखाबाय जानांसिगौ आं मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोन आरो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानैथ' बुजिखाबाय नोंथांमोना। दा गोबां भिडिअ शेयार जागासिनो दङ, सोरबा बिदिनो WhatsAppफ्रावबो स्टेटास होदों, बिदिनो फेसबुकफ्रावबो शेयार खालामदों, इउटुबावबो साफा सानैया माने भिडिअ बानायनानै इनफरमेसन होदों। जोंनि बर'नि साफा सानै इउटुबारा आरोना, नोंथांमोना नुखादों जानांगौ। आं बेखौ दाखालिनिफ्रायनो नुबाय थाखादोंमोन बेलेग निउसफोराव आरोना, तामिलनि निउस चेन्नाइनि निउसफोराव नायदोंमोन आङो। दा नोंथांमोना गोबाङानो फोथायाखै, माने आगोलनि भिडिअ होननानै बुंगासिनो आरोना। आगोलनि भिडिअफोरखौ शेयार खालामदों मानसि दानस'नाय देथारनायफोरखौ। दा खिन्थु जाथाया सैथोयैनो जामारदों आरोना, जिनाखि जोंहा तामिलनाडुआव माखासे मानसिफोर बिहारनि मानसिफोर खामानि मावनो थाहैनाय। दा बिहारि मानसिफोरखौसो बांसिन बिदिनो देथारलाय दानस'लाय बेफोरबायदि खालामदों आरोना। जेराव मोनो बेयावनो खास्रि बिस्रि दानस'दों देथारदों बेफोरबायदि खालामदों आरोना। टाउन सहराव माने होसो होसो दानस'दों, बिदिनो माने बहाबा लामा सामाफ्रावबो हाइरडफ्रावबो दानस'लाबायनानै गारनानै दोनदों आरोना। माने रावबो जेबो खालामाखै आरोना, पुलिस प्रशासननिफ्रायबो जेबो हेल्प गैया बेफोरबायदि बुंनायखौ नुदों नोंथांमोना। दा माने बे जाथाया मानि थाखाय जादों, मानि थाखाय सोमजिदों, नोंथांमोना गोबाङानो कनफिउस जानो हागौ, गोबाङानो साननो हागौ आरोना मानि थाखाय जामारदों। गोबाङानो मिथिनो मोनाखैब्ला बे भिडिअखौ जोबजासे नायलां, नोंथांमोननो खिथालांगोन। दा आङो माने निउस गोबां माने नायबाय थादोंमोन, खिन्थु आङो टाइम मोनैलाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननो टाइम टु टाइम बानायनो हायाखै आरोना। दा जोंनिबो नर्थ इस्टनिफ्रायबो गोबां मानसिफोर खामानि मावनो थाहैनाय दङ तामिलनाडुआव। बे तामिलनाडुआवसो जादों आरोना, जायनाखि खामानि मावनो थाहैनाय बिथांमोननियाव जादों आरोना बे जाथाया। दा बिहारनि गोबां बेफोरबायदिनो खामानि मावनो थाहैनाय दंमोन। दा जोंनि नर्थ इस्टनिफ्रायबो दं, आसामनिफ्राय जिनाखि बर'फोरबो दङ, सोरबा तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैनाय कम्पानिफ्राव। दा गावनि थाइसे उदैनि थाखाय माने गावनि उदैखौ जोङो बोथिसे ओंखामनि थाखाय जोङो बाहेरायाव खामानि मावनानै जोङो फैसा खामायनो थाखाय थाहैयो। दा बे समावबो खास्रि बिस्रि गावनि जिउखौबो दान होनांगौब्ला जों माबायदि जागोन माने बे बुहुमाव आरोना, नोंथांमोना साननानै नायब्लानो जाबाय। दा जोंनि नर्थ इस्टनिखौ खालामथ'वाखै, बे बिराद मोजां आरोना, जोंनि नर्थ इस्टखौ खालामथ'वाखै दायो। नोंथांमोना थेवबो माने साबधान जानानै थानाया मोजां आरोना। दा माने बिहारनि जेसेबांनाखि दङ, बिहारनि खामानि मावनो थाहैनाय तामिलनाडुआव चेन्नाइआव, दा बिहारनि मानसिफोरखौसो बांसिन माने होसो होसो दाननाय देनाय बेफोरबायदि जाथायखौ नुनो मोन्दों आरोना। माने बिहार जायनाखि हिन्दी बुङो बेखौनो माने दानस'दों होनना बुंदों आरोना बिहारनि मानसिफ्रा, माने निउसाव होदों। नोंथांमोना आं निउसखौबो देखायलांगासिनो दं, दसे उनाव नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। माने जाथाया बेफोरबायदि जादों, जेनेबा जोंनाथ' नर्थ इस्टआ गुवाहाटियानो देरसिन नालाय, गुवाहाटि बायदि जायगायाव जायाखै आरोना, जेरै उदालगुरि बायदि, जेरै बिदिनो बङाइगाव, चिरां, बिदिनो दिखियाजुलि, सनितपुराव, बिदिनो बिश्वनाथ सारियालिफोराव, गफुर बायदि जायगायाव जादों आरोना। खना खनला माने डेभलप नङै जायगाफ्राव जादों आरोना, फिसा फिसा गामि ओनसोल बायदि जायगाफ्राव जादों। दा बेफोर जाथाया मानि थाखाय जादों होनना बुङोब्ला, जेरै जोंनि मानसिफ्रा, जोंनियावथ' 350 बेफोरबायदि हाजिरा, खिन्थु तामिलनाडु बायदियाव, चेन्नाइफोर बायदियाव 500 थाखा 600 थाखा हाजिरा मोनो, खामानि मावनो थाङो। बेफोरबायदिनो जोंनि आसामनिफ्रायबो दा बिहारनि मानसिफ्रा, बिहारावथ' बिराद मानसिफोर दङ नङा होमबा, दा खामानि बारा मोना बिहाराव। दा बिनि थाखायनो बिहारनि मानसिफ्रा तामिलनाडुआव थाङो। तामिलनाडुआव थांनानै बिसोरो माने 300, 200, 250फ्रावनो खामानि मावहैनो आरोना। दा बिनि मावनायनि थाखाय बै लकेल मानसिफ्रा खामानि मोनला जाहैबायना। लकेल मानसिफ्राथ' माने कम्पानिनि मानसिफ्रा लकेल मानसिफोरखौ बारा लाया, गोबाव खामानि मावा होननानै बिसोरो लकेल मानसिफ्राथ' एसे दादागिरि खालामनानै माने बिदिनो खामानि मावालासिनो थाङो नालाय। दा बिनिखायनो माने लकेल मानसिफोरखौ बारा चान्स होआ बै जायगानि मानसिफ्राबो। दा बिनिखायनो लकेल मानसिफ्रा रागा जोंनानै बाहेरनि मानसिफोरखौ माने बेफोरबायदि खालामदों आरोना। बेफोरबायदि जाथाया जानो मोन्दों, माने बिहारनि मानसिफोरखौसो बांसिन दानस'नायखौ नुनो मोन्दों आरोना। होसो होसो खास्रि बिस्रि देथारनाय दानख्लाबनाय बेफोरबायदिखौ नुनो मोन्दों नोंथांमोनाबो। दा बेनो आरोना लोगोफोर मेन रिजोना। दा जोंनि बर'फ्राबो सोरबा खना खनलायाव खामानि मावनो थाहैनाय दंब्ला, आं बेखौनो माने आंनि जेसेबांनाखि अडियेन्स दङ, आंनि बाहेरायाव थाहैनाय आंनि लोगोफोर जेसेबांनाखि खामानि मावनो थाहैनाय, सोरबा जब मावनो थाहैनाय, बिथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामब्लानो जाबाय, जाहाथे जोंनि बर' हारिया माने
बेफोरबायदि खास्रि बिस्रि खालामजाया गुबुन जाथिफोरजों नोंथांमोना एसे सेफटियाव थाब्लानो जाबाय दा जोंहा आदा देरहासार इस्लारिया मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेबो बिराद मोजां एक्सप्लेन खालामदों बे भिडिअनि गेजेरजों आरो जोंनि बर' माने चेन्नाइ बड' वेलफेयार ससाइटिनिफ्राय मोनसे हेल्प लानो हागोन आरोना नोंथांमोना बेहाय कल खालामनानै रायलायहरनो होदों नोंथांमोना हेफाजाब नांगौब्ला माने एसे माने नोंथांनि जिउखौ खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय नोंथांमोना बेहाय कल खालामनानै एसे बिथांमोनजों जुगाजुग खालामब्लानो जाबाय नैबेनो आरोना नाम्बारा दा आं बेखौ आदा इस्लारि देरहासार इस्लारिनिफ्राय माने भिडिअ नायनानै मोनदों आरोना बे नाम्बारखौ नोंथांमोनाबो बेहाय कल खालामनानै जायफोर माने बेंगलरानो होन चेन्नाइआनो होन तामिलनाडुआनो होन नोंथांमोना जेराव दङ माने कल खालामनानै माबाबानो जाबाय आरोना बे माने चेन्नाइनि आरोना बियो चेन्नाइ बड' वेलफेयार ससाइटि माने जोंनि बर'नि आरोना नोंथांमोना माने हेफाजाब मोनगोन आरोना बिनिफ्राय जायफोर तामिलनाडु चेन्नाइफ्राव खामानि मावनो दंहैयो नोंथांमोना हायोब्ला गावनि जिबनखौ बासायनो सानदोंब्ला एसे माने साइड जा आरोना एसे माने आनज्रायनानै था आरो नोंथांमोना जायगा जादों आरोना जायगा जायाखै बे जाथाया जायगासो जादों दा नोंथांमोना हायोब्ला न' फारसे फैब्लानो जाबाय आरोना नोंथांमोना सुबिदा बायदि एसे नायनानै आरोना उनाव दावराव-दावसिया खम जाब्ला थांफिननो हागोन बेफोरबायदि आरोना नोंथांमोना दा गावनि थाइसे उदैनि थाखाय जोङो गोबां गोजान जायगायाव माने खस्थ' खालामहैयो दा गावनि थाइसे उदैनि थाखाय जोङो माने गावनि जानाय आदारनि थाखायनो गोबां न'खर गारनानै बिसि फिसा बिदा फंबाय गारनानै गोजान जायगायाव खामायनो थाहैयो दा बेफोरबायदि खामायनो थाहैनाय समावबो गुबुनजों बेफोरबायदि खास्रि बिस्रि देथार जानांगौब्ला खास्रि बिस्रि दानस' जानांगौब्ला गोबां दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा लोगोफोर दा बेनिखायनो जोंनि आसामावनो जोंनि बिटिआरआवनो डेभेलपआ फैबाय जिथिया जोङो आसामावनो बिटिआरआवनो बेफोरबायदि खामानिफोरखौ गिदिर इन्डास्ट्रि गिदिर कम्पानिफोर खुलिनानै जोङो जायगायावनो माने खामानि मावनानै जोङो जायगायावनो सोलिनो हानाय जायगायावनो जिउ खुंनो हानाय न'खर खुंनो हानाय सुबिदाखौ मोननांसिगौमोन आरोना दायो बिटिआर जानाय हिसाबै आरोना आंनि साननाया बे आरोना दायो ओमफ्राय दा जोङो जोंनि आसामनि बा जोंनि जेसेबांनाखि बर'फोर दङ बाहेरायाव बिराद बांसिन दङ खामानि मावनो थाहैनायफ्रा आरोना गोबां दङ नोंथांमोना माने मिथियासो माने निउसफोर बारा माने आपडेट खालामनायसो नुवा जोङो माने बिदिनो खामानि मावनो थाहैनाय गोबां दं आरोना दा नोंथांमोननो देखायनोसै आङो सोरबा फेक सानदों नालाय नोंथांमोना सार्च खालामनानैबो नायनो हागोन नोंथांमोना स्क्रिनाव नायलांब्लानो जाबाय आं नोंथांमोननो देखायनोसै बे निउसआ बबेनिफ्राय फैदों आरो माखासे वाट्सएपफ्रावबो स्टेटास होलाबायदं आरोना गोबां लोगोफ्रानो माखासे भिडिअफ्रा खिन्थु फेकबो सिगांनि भिडिअफोरखौबो होलाबायदों सोरबा खिन्थु रियेल आरोना बे काहानिया बे जाथाया रियेलानो जादों बेयो तामिलनाडुआव जादों खिन्थु एक्जेक्ट जायगाखौ आंबो बारा मोजां मिथिया खिन्थु तामिलनाडुआवनो जादों जायफोर माने तामिल भाषा बुङाखै बेखौनो दानस'जों जाहैदों आरोना तामिल भाषा बुङैनि आरो माने जाथाया बेनो मिथिखाबाय नोंथांमोना माने लकेल मानसिफोरखौल' माने गावसिनि जायगायाव खामानि मावनो खाबु होदों बेलेगनि थांनाय नर्थ इस्टनियानो होन बिहारनियानो होन बिहारनिखौ बांसिन माबादों आरोना दा बुंनाय बायदि जायो बिहारनियाबो सिगां समाव माने जोंनि आसामनि मानसिफोर थाङोब्ला नर्थ इस्टनि मानसि थाङोब्ला बेलेगनि मानसि थाङोब्ला गावसिनि बिहार देशआव माने बिहार स्टेटआव माने बिसोर मा खालामोमोन बिदिनो ट्रेनफोराव गाखोब्लाबो ट्रेननिफ्राय नाख्लायो ट्रेनाव मोजां सिट जिरायनो होआ बेफोरबायदि खालामोमोन बिहारनि मानसिफ्राबो दा बेफोर जाथायफोरखौबो लानानै तामिलनि मानसिफ्रा एक्सन लाफिनदोंबो जानो हागौ माथो थिग जोंथ' बेखौ बुंनो हाला दा बेफोरबायदिबो जानो हागौ जों मेगनजों नुवाखै आरोना खोनानोसो मोन्दों सिगां समाव बिहारनिफोराबो बिराद माने बेफोरबायदि स्ट्रिक्ट खालामोमोन बिराद माने अहंखार खालामोमोन बेफोरबायदि होननानै जोङो खोनानो मोनोमोन आरोना सिगां समाव बिहार देशआव आरोना दा माने बिनिखाय दा बिहारावबो एसे डेभेलप जाबाय बयबो इन्टारनेट दा डिजिटेल जुग होननानै बुङो जायखौ दा बेफोरबायदि बारा नुनो मोनला आरोना बिहाराव एसे खम जाबाय दा नोंथांमोना नायनो हागोन नैबे स्क्रिनाव नायब्लानो जाबाय दा एक्टिभिटिस चेनेलाव नायब्लानो जाबाय नोंथांमोना आं माने स्क्रिन रेकर्ड खालामनानै खोन्थानोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौथ' डाउनलड खालामनो हाया नालाय भिडिअ डाउनलड खालामब्लाथ' बिदिनो कपिराइट क्लेमफोरबो हरो बिदिनो कपिराइटफोरबो हरो बेनिखायनो आं नोंथांमोन डाइरेक्ट देखायनोसै आरोना भिडिअखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय थादो नैबेहाय नायनो हागोन आरोना हमारे पीछे देखिए कि तमिल से बिहारी बच्चे जो मजदूरी करते थे जान बचाकर जैसे तैसे यहाँ पे हिंदी वाला जो भी है उसको मारा जा रहा है काटा जा रहा है वहाँ पे कोई पुलिस प्रशासन कुछ भी नहीं कर रही है बात कर रहा है हिंदी वाला से तमिल में अगर आप उसके भाषा में आप पूरा फुल बात कर रहे हैं तो आपको कुछ नहीं करेगा अगर हिंदी बोल दिए तो आपको उसी समय काट देगा माहौल ऐसा है कि जो अकेला है आदमी ना वो मतलब उसको बहुत ज्यादा प्रॉब्लम है। जैसे कि ये कांड हुआ तिरपुर में कांड हुआ जब तिरपुर में कांड हुआ जैसे धीरे धीरे आगे बढ़ते गया सब तरफ फैलते गया जहाँ मन कर रहा है वहाँ हिंदी बोल रहा है उसको मार रहा है 3-4 आदमी मिल के आपको पकड़ के काट के उसी जगह रोड पे छोड़ यशस्वी प्रधानमंत्री है देश के लोग उनको वोट करके राजा बनाए हो कुछ नहीं कर रहे इसके लिए 10 कांड हुआ है ना तो अभी तक पता ही नहीं चला है कि कोई एक्शन ले रहा है कि नहीं ले रहा है। हिंदी बोलने पर मार रहा है
अब तो ये बता आधार कार्ड देखकर मार रहा है। टीटी उतार दे रहा है, ट्रेन में नहीं बैठने दे रहा है टीटी। जितने हिंदी वाला है सबको, और तमिल वाला बैठ रहा है तो उसको कुछ नहीं बोल रहा है। मुख्यमंत्री आपस में दोस्त हैं और प्रदेश वालों को मारा जा रहा है। तो यही सब का चाल होगा ना। कारण ये पता चला है कि वहाँ पे हिंदी वाला का काम नहीं, तमिल वाला काम करेगा। महानगरी जिला में पूरा पोस्टर लगाया हुआ है, उस पोस्टर पर लिखा हुआ है कि हिंदी वाले को बाहर निकालो, तमिल वाले के लिए तमिल नौकरी है। जहाँ महानगरी जिल्लायाव जादोंनो आरोना, महानगरी जिल्लायाव जादों बे जाथाया। ओमफ्राय पस्टारबो लागायदों जाहैदों। बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे आपडेट फैबावदों आंनाव, आं नोंथांमोननो खोन्थानि। नोंथांमोना स्क्रिनाव नायब्लानो जाबाय आरोना। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनो हागोन आरोना। तमिलनाडु में हिंदी मजदूरी को जान से मार दिया जा रहा है। तमिल वालों कहना है 20 मार्च से पहले हिंदी वाले निकल जाए। माने 20 मार्चनि सिगांनो जेसांनाखि हिंदी बुंग्रा सुबुंफोर दङ जोंनि नर्थ इस्टनियानो होन बिहारनियानो होन जेसांनाखि तामिलाव खामानि मावनो थाहैनाय दङ 20 तारिखनि सिगां आउट जाजोबनांगौनो आरोना। नङाबा बेफोरबायदिनो खालामबाय थागोन, बिसोरो अयथासार खालामबाय थागोन। बिनिखायनो नोंथांमोना जेसांनाखि तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैनाय दङ जोंनि बर'फ्रानो होन माने गुबुन जाथिफ्रानो होन माने आउट जानायखौ बुंदों आरोना। नोंथांमोनाबो एसे आंनि भिडिअखौ नायदोंब्ला जोंनि बर'फ्रा एसे सेफ जानानै थानाया मोजां। नोंथांमोनाबो गोजानाव थाहैयो आरोना। गोजान माने बे जाथाय जानाय जायगानिफ्राय एसे साइडआव आनज्रायनानै था आरो न'फोराव फैनोबा न'फोराव फैब्लानो जाबाय। 20 तारिखनि सिगां आरोना। नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन, बे नटिसखौ होदों आरोना। नोंथांमोना फरायनानै नायब्लानो जाबाय, आं फरायजोबासै मा बुंदों। दा बेनो आरोना लोगोफोर, गावनि थाइसे उदैखौ जोङो सुफुंनो थाखाय, गावनि जानाय आदारखौ जोङो बुथुमनो थाखाय जोङो हाजिरा खामला मावनो थाखाय जोङो बाहेरायाव थाहैयो सोरबा बायदिया। जोङो दाबो बिटिआर मोननानै जोङो माने एकर्ड जानानैबो बेफोरबायदि माने गुबुनाव खामानि मावनो थाहैनाय गोबां माने दुखुनांथाव बाथ्रा आरोना। दा नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामब्लानो जाबाय। नोंथांनि लोगोफ्राबो जाहाथे बेफोरबायदि खैफोद बा अलखदाव दा गोलैथों। जेनेबा तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैनायानो होन, जब मावनो थाहैनायानो होन, चेन्नाइफ्राव थाहैनायानो होन, दा बेफोरनिफ्राय माने गावनि जिउखौ रैखाथि खालामनो हायो। नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय। सोरबाफोर नुसनबायाखैबो जानो हागौ, खना खनला जायगायाव थादोंब्ला, निउसफोर नायाखैब्ला नुवाखैबो जानो हागौ। जायफोर वाट्सएप नायो लोगोफ्रा शेयार खालामदोंब्ला मिथिबायबो जानो हागौ। नोंथांमोना गावनि जिउखौ बासायनो थाखाय एसे आनज्रायनानै थाब्लानो जाबाय आरोना। एकदम खास्रि बिस्रि माने नायथावथारा आरोना। भिडिअफोरखौथ' जोंहा माने इउटुबाव देखायनो हाया। इउटुबाव देखायनाय लोगो लोगो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैयो। नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो। सोरबा होयो, साफा सानैया खिन्थु स्ट्राइक फैजायो, बिसोरो मिथिया। दा बेनिखायनो होलाबायो। दा बेफोरो माने पारमिसन गैया आरोना। बेफोरबायदि दानस'नाय देथारनायफोरा माने इउटुबाव एलाउड गैया। बेफोरखौ माने थैरौ नारौनि गनायफोरखौ माने होनो हाया आरोना। माने स्ट्राइक हरो आरोना। नोंथांमोना दा हो बेफोर भिडिअफोरखौ माने थाम्बनेलफ्राव एसे होजायो, ब्लार खालामनानै होजायो आरोना। बेनिखायनो आं होआखै बे भिडिअखौ। दा बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामदो आरो नोंथांमोननि माने सेफटिनि थाखाय नोंथांमोना एसे आनज्रायनानै थाब्लानो जाबाय आरोना। दा बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।